बाय आं दिनै मोननैसो बाथ्रा लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे बिबुंथि होनो सानबाय। बिनि गिबियानो जाबाय जोंहा बेखै उदालगुरि जिल्लानि सा बाहागो इन्दो भुटान बर्डार एलेकायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जि दाङाबाजि बेयो बारानिफ्राय बारा बांबोदों। दा बे गोबां समनिफ्रायनो जाबोदों। दा बेखौ सरकारनिफ्राय बे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल सरकार बे मोनथाम सरकार ज' जानानै बेखौ मुकाबिला खालामनाय बोस्रांनायनि राहा लायाब्ला बे जेंनाखौ जों थाब जोबगोन होननानै आसा खालामनो हाया। प्रत्येक बोसोरावनो जोंहा बे काउन्सिलनि भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय जिखिनि एरिया बेवहाय सानै साथाम मानसिबो थैयो, मालाबा मैदेरबो मासे मानै थैयो। दा जोंहा मानसि थैबाबो लस, मैदेर थैबाबो लस। बेनिखायनो जों बे मोननै मानसि आरो मैदेरनि जे दाङाबाजि बेखौ बोरै बोस्रांनो हागोन बेनि उपयुक्त लामा दिहुनलायनो हायोबा जोंनि समाजनि थाखायबो मिथिंगानि थाखायबो जोबोर मोजां जागोन। दुखु फोरमायो जे जोंहा नैबे मासनि गेजेरावनो नैबे ओनसोलाव माब्रै मैदेर थैबाय। थांनाय हराव जोंनि आमजुलियाव मासे मैदेर फिसा थैबाय आरो सप्तानैसो सिगां उदालगुरि ओनसोलनिनो साहा पानेरिनि साहा थानाय साग्लिजार फरेस्ट एलेकायावबो माथाम थैबाय। दा बे मोननै जाथायनि गेजेरजों जे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि खोब भेलुएबल जुनार बे मास मोनसेनि गेजेराव माब्रै मैदेरनि जिउ गोमाजानाय जोंनि थाखाय प्रपार्टि हिसाबै मिथिंगानि माबा हिसाबै प्रपार्टि हिसाबै जोबोद लस जादों, खहा जादों। आं बेनिखायनो बेखौसो खावलायनो सानदों जोंहा बेखिनि ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन। बोरैहाय जों जिउ खहा खालामाजासे मानसिनि जिउबो खहा दाजाथों आरो मैदेरनि जिउआबो खहा दाजाथों बे बाथ्राखौ सानलायनानै जाहाथे जों बे जेंनाखौ बोरैहाय सान्तिपुर्नभाबै बिजिरलायनानै बोस्रांनो हायो, बोरै मैदेरखौ बासायनो हायो, बोरै मानसिनि जिउखौ बासायनो हायो, बेबायदि राहाफोरखौ सानलायनानै जाहाथे खामानि मावलाङो। जोंहा बे बिथिङाव बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बांसिन सांग्रां जानो गोनांथि दं। नुदों जे जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआव स्टाफ खम, बेनिखायनो बिथांमोना प्रत्येकबार जेथिया बिदि खहा जायो बिथांमोननि खाथियाव थाना आपत्ति खालामो। बिथांमोना बेखौनो बुङो जे जोंहा बे गासैबो जेंनाखौ नियन्त्रण खालामनो थाखाय, कन्ट्रल खालामनो थाखाय जोंहा स्टाफ खम, बेनिखायनो जोंहा स्टाफनि प्रयजन दं। बिथांमोना आपत्ति खालामो आरो बे मथेनो बे आपत्तिफोरखौ, बे अजदफोरखौ बोस्रांनो थांखि लानानै जों फरेस्ट डिपार्टमेन्टआव थांनाय बोसोरसेनि सिगाङाव माखासे फरेस्ट गार्ड हिसाबै एपइन्टमेन्ट होदों। दानि आथिखालनि गोदान सरकारा बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ केन्सेल खालामनाय खोथा बुंदों। बे जुदि केन्सेल खालामारोबा बेथ' थिग जानाय नङा। मानोना जि एपइन्टमेन्ट होदों बे लिगेलि थ्रु प्रसेस, रिक्रुटमेन्टनि जि प्रसेस, बे प्रसेस मथे एपइन्टमेन्ट होनाय जादों, बे खुनु इलिगेल गैया। बेनिखायनो बिथांमोनखौ डिसचार्ज खालामनायनि सिगां माबाफोरखौ, बे सिस्टेमफोरखौ, नियमफोरखौ लिगेल ना इलिगेल एपइन्टमेन्ट बेखौ मोजाङै बिसार खालामनानै नायनानै जाहाथे डिसिसन लायो बेखौ खावलायनाय जाबाय। ओरैनो नैबे जिथु काउन्सिल इलेक्सन बेवहाय जोंहा आथिखालनि सरकार सालायनाय पार्टिनिफ्राय बिथांमोननि मेनिफेस्ट'आव स्पष्ट लिरदों जे 6 जनगोष्ठीनि जि ST डिमान्ड बेखौ जों रेकमेन्ड खालामगोन। ओरैनो काउन्सिल सरकार हिसाबै ST होनोथ' हाया। दा बिसोरो खिन्थु हायाब्लाबो रिकमेन्डेसन, पजिटिभ रिकमेन्डेसन हरोबा बे बिथांमोननि थाखाय प्लास पइन्ट जाहैयो। बेनिखायनो बेयो एसे साननो गोनां बाथ्रा। जेरावहाय जों माबा जागोन ट्राइबेल जोंहा माबा पपुलेसना एसे खम दं गयखौसो आरो दा गोदानै 6टा जनगोष्ठी माहायबा जोंथ' हिसाबाव फैनाय नंखाया। एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा हिसाबावनो फैनाय नङा, खारन बिसोरो जोंनिख्रुइ मर एडभान्स
एजुकेशनली ससियली इकोनमिकली जोंनिखौ बहुत फार बेटार पजिशनाव दं बेनिखाय जों जेबो पात्ता मोना एडमिसनावबो जों मोनहैनाय नङा साकरिबाबोथ' मोनहैखानाय नङा आरो ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो ओबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों मात्र पलिटिकेल रिजार्भेशनखौ बिथांमोना मोनाखै बेल'सो आरो दा बिथांमोना पलिटिकेल रिजार्भेशन लुगैनानैसो एसटि बिदों नङाबा जों जिखिनि सुबिदा मोनदों ओबिसिआबो मोनदों एससिआबो मोनदों रावबो सुबिदा मोनालाफानो थायाखै एमअबिसिफ्राबो मोनदों एडमिसन रिजार्भेशन दं एपइन्टमेन्ट रिजार्भेशन दं गासैबो मोनखादों मात्र दा बिथांमोनहा पलिटिकेल रिजार्भेशन कनस्टिटुएन्सि रिजार्भेशन मोनाखै बेनिखायनो एसटिआ दा जि रिजार्भेशन मोनदों दा आसामाव 14ताल'सो माबाया एसटि रिजार्भेशना बे 14ता सिटखौनो सेनो नागिरबावनाय बिदिसो जायो दा बेखौनो मोननो लुगैनानै बे माखौ खालामनाया बेनिखायनो बे जोंनि थाखाय खोब पजिटिभ जाहैया बेनिखायनो जुदिबो बिथांमोनहा मेनिफेस्ट' जेनेबा खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा जे जोङो रिकमेन्डेसन होगोन जोंहा आपत्ति गैया बेखौ खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा खिन्थु जेथिया मेनिफेस्ट' स्पष्ट होयो बेखौ मावनोबो गोनां जायो एक्सुवेलि गोदो गोदायब्ला दानिफ्राय हयथ' 30 years बेक 40 years बेक बे समावबा मेनिफेस्ट'खौ जानला मोनला होयोमोन इमप्लिमेन्ट खालामाबो रावबो हमामोन पाब्लिकफ्रा बावलांफिनोमोन खिन्थु दानाथ' पाब्लिकफ्रा कनसियास जाबाय मेनिफेस्ट'आव जि लिरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै डिमान्ड खालामदों गाबोनथ' डिमान्ड खालामगोन बिथांमोना रिकमेन्डेसन हरबाय बे जोंनि थाखाय बारा मोजां जादों बेनिखायनो बिथांमोना खुगाजोंल' बुंनानै जास्ट माबा थाबानो जायो जे जों रिकमेन्डेसन हरगोन दे होननानै बुंनानै खुगाजों बुंनाय खिन्थु जेथिया मेनिफेस्ट'आव इन रिटेनलि इन ब्लेक एन्ड व्हाइट जेथिया होयो अब्ला बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो जाहैयो आरो बिदि खालामनो गोनां जायोबा बे जोंनि थाखायबो मोजां जाना आरो बे रिकमेन्डेसन हरोबा बे डिमान्ड होग्राफोरनि डिमान्डआव वेट मोनसे हैदेरनाय जायो बेखिनिखौसो साननांगौ दा दाथ' बेखौनो सानबाय खिन्थु मोनसे बाथ्रा थिग जे गाबोन जुदि बे 6 जनगोष्ठी एसटि जायोबा दा जायफ्रा एसटिनि सुबिदा लानो सरकार सोलिदों बिथांमोनाबो जोख्लाय जागोन बे बुस्थुखौ हयथ' सानहराखैबो जानो हागौ जाहाथे जोंनिफ्रा ओरैनो जास्ट भट मोननायनि आसा बिदि होदों खिन्थु मालाबा समाव भट मोननायनि थाखाय खोथा होनाया बे गावनि थाखाय खैफोद जायो दा जों बे ट्राइबेल एमएलए जिखिनि दं दासिमहालागै बे इस्युखौ लानानै सावरायलायनाय जायाखै बेखौनो सावरायबाय ओरैनो 25 तारिखनिफ्राय जोंहा एसेमब्लि जागोन 25-29 बे समाव सावरायनानै जाहाथे ट्राइबेलनि खहा जाथावै डिसिसन जों लालायनो हायो नामा बेखौ जों खारन जोंहा जनसंख्या हिसाबै खमबाबो आरो जनसंख्या खमखायनोथ' बे खम जनसंख्या बयजोंबो एक्सप्लइटेड साप्रेस्ड आरो अप्रेस्ड बायदि जानायखायनो ब्रिटिशफ्रा बेबायदि जातिफोरखौ प्रटेक्सन होनो थाखायनो बे एसटिनि बेबस्था लोगोसे 6 सिडिउलनि बेबस्थाखौ खालामदों बेनिखायनो जों जनसंख्या खमखाय जोंखौ बासायनांगोन आरो बिनि थाखायनो जों आयेननि हेफाजाब लानांगोन बेखौ कनस्टिटिउसननि प्रभिजननि बेबस्थाखौ लानांगोन आरो जोंहा दाना 6 सिडिउला बे बेबस्था होदों आरो ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबस्था होदों बेनिखायनो जों बे बेबस्थानि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनो हानायनि आरो माबाफोर बेनिखायनो गोख्रोंसिन लामा माबाफोर दिहुनबायनो हायो नामा बेखिनिखौ जों एसे ट्राइबेल एमएलए जिहेतु जोंहा दं कार्बिफोरनिफ्राय दं मिसिंनिफ्राय दं गार'निफ्राय सासे दं राभानिफ्राय अबसे सासे गैथ'वा बर'फोर थाबाय जों ज' जालायनो माबाफोर दिहुननो हायो ना बेखौ सावरायलाय दासिमहालागै सावरायनाय जाथ'वाखै खिन्थु जों सावरायगोन थेंक इउ थांनाय माबाथ' जेनेबा जों मेनलि 3 बिजाथि थाबाय 3 बिजाथिमोन मेनलि ओरैनोथ' गासै 7 जन दंमोन 7 जन मेइन कम्पिटिसनाव जों 3 जोंहा रिहेन दैमारि बिथां थाबाय मेनन मसारि बिथां थाबाय 7नि गेजेराव दिनै रिहेन दैमारिखौ रायजोफ्रा पसन्द खालामबाय बिथां देरहाबाय थिगानो दं मात्र आंहा दुखुआ बेनो रिहेन दैमारिखौ डेपुटेसन होनायावथ' जोंहा गोजोननाय दं उदालगुरिनि रायजो राजा हिसाबै खिन्थु
बिथांनो मात्र मोनसेल' डिपार्टमेन्ट होबाय बेबो खोब बारा इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्ट नङा बियो एसे दुखु थाबाय आरो अन्तत बिथांनो डेपुटि चिफ हिसाबै मोननै बा मोनथाम मिनिमाम मोननै नङाबा मोनथाम डिपार्टमेन्ट होनांगौ डेपुटि चिफ हिसाबै आरो अर्डिनारि सासे EM बायदि डिपार्टमेन्ट मोनसेल' होनाया बारा थिग जायाखै आरो बेनिखायनो बेखे हाग्रामा महिलारि बिथांखौ एसे खावलायनोसो सानदों जोंहा उदालगुरिनिफ्राय डेपुटि चिफ दायित्व होदों बिथांखौ साबायखर बिनि थाखाय खिन्थु बिथां रिहन दैमारि बिथाङा आरो डिपार्टमेन्ट मोनसेसो होयोब्ला खोब मोजां जागोन नङाबा डेपुटि चिफ होनायनि पद मर्यादा थानाय नङा आं बेखौ खावलायदों बे हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै मिडियानि गेजेरजों बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट बिसायख'थि रिहन दैमारि बिथाङाथ' गेलेखागोन जिहेतु बिथाङा मोनब्रै टार्म इतिमধ্যে MLA जाखांबाय खननै मन्थ्रि जाबाय बेनिखाय एबार बिथाङा MLA गेलेनाय खाथांखा दा BJP-निफ्राय हयथ' केन्डिडेट थायाबो जानो हागौ खारन BJP BPF मोनसे NDA-नि पार्ट बायदि जाना थाहैबाय जे UPPL-आ दासिमबो NDA-नि पार्ट दंबाबो जों माद्राय मागोन बेखौ डिसिसन लायाखै खिन्थु गेलेनायाथ' जोंनिफ्रायबो गेलेगोन दा गेलेयोब्ला जोंनिफ्राय केन्डिडेटआ सोर जायो माबा बे पार्टिया डिसाइड खालामगोन जोंनि आंखौनो केन्डिडेट होनांगौ आं बुंनो थाङा पार्टिया मा डिसिसन लायो खिन्थु केन्डिडेटआ हले थागोन UPPL-निफ्राय खाथाङा जों लुगैदों जे इलेक्सन जागोन जिहेतु एसेम्ब्लियावबो कन्टेस्ट मोनसे हेल्दि कम्पिटिसननि गेजेरजों कन्टेस्टआ जाथों इलेक्सन जाथों मोजां बारहावानि गेजेरजोंनो जेननाय देरहालायनाय जाथों दावराव दावसि दा जाथों बेखौसो लुगैयो खिन्थु केन्डिडेटआ UPPL-निफ्राय थागोन सोर जागोन सोर जाया बेखौ डिसिसनखौ जा पार्टि हाइकमान्डआ लागोन आं दासिमहालागै डिसिसन लाथ'वाखै गेलेगोन गेलेया बेनिखायनो सिन्था खालामनांगोन खारन इतिमধ্যে मोनसे इलेक्सन जेननानै जाम्ब्रि हाबनाय बायदि जानानै दं दा मेन्टेल मेकआप खालामनो टाइम नांगोन बेखायनो बे पार्टि हाइकमान्डआ दासिमहालागै जेबो बुङाखै बेनिखायनो आं जेबो डिसिसन लायक सानाखैबो आरो पार्टि हाइकमान्डआ जायखौ होयो बेखौनो जों बेनि जानो जों खामानि मावो निस्सय बेखौनो केरि खालामो जों UPPL हिसाबै फैगौ 2022 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थि एसेम्ब्लि बिसायख'थि बेवहाय पार्टिसिपेट जों खालामगोन खिन्थु जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन खालामाखै बबेबा राजनितिक हान्जाजों लोब्बा लाखिनाय गेलेगोन ना हारसिङै गेलेगोन ओरैनो आथिखालाव जों हारसिङै गेलेगोन बे बाथ्राखौनो सिन्था सरसा खालामनानै दोनदों बेनिफ्राय 27टा समस्ति गेलेगोन बेखौबो जों जास्ट सिन्था सरसा खालामजेनदों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लायाखै बेनिखाय इलेक्सनखौथ' गेलेखागोन जिहेतु राजनितिक हान्जा हिसाबै इलेक्सनखौ एभयड खालामबाथ' बे राजनितिक हान्जा जानाय नङा राजनितिक हान्जानि दायित्वआनो जाबाय उद्देश्यआनो जाबाय अबजेक्टिभ्सआनो जाबाय इलेक्सन गेलेनाय आरो जों बिनि थाखाय दासिम प्रिपेयार खालामबाय थादों थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों गाज्रियै जेनदोंब्लाबो जों गोसो बायग्लायाखै गणतन्त्र देरहानाय जेननाय थाखाय बेखौ जों गोसोआव दुखु मोनदोंबाबो बेखौ एखेबारे नार्भास जायाखै आरो जों बेखौ गोदान गोसोजों बेखौ इलेक्सननि थाखाय दासिमबो प्रिपेयार खालामगासिनो दं मात्र खैथा समस्ति गेलेमारगोन हारसिङै गेलेमारगोन ना सोरबा सोरजों लोगो जागोन बेखिनिखौ जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लाथ'वाखै खिन्थु इलेक्सनखौ गेलेगोन खाथां बेनिफ्राय आथिखालाव जुदि ट्राइबेल संगठनफोरनि मोनसे राजनैतिक हान्जा दायोब्ला बे दासिमहालागै कंक्रिट डिसिसनाव फैथ'वाखै सिन्था सरसा खालामदों बेबो दा बाखि ट्राइबेल जनगोष्ठीफोरजों बेबायदि बुजा बुजा थालायनाय गेलेयोब्ला जोंहा मा लाब जागोन मा लुकसान जागोन बेखौबो साननो गोनां जागोन खारन आथिखालनि जिथु सरकार काउन्सिल सरकाराबो बा स्टेट गभर्नमेन्टआबो आसामाव बहुद सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनद' जनगोष्ठीखौ ST होनांगौ होननाय जि डिमान्ड बेखौ आथिखालनि काउन्सिल सरकारा होगोन होननानैसो पजिटिभ माबा मोनसेखौ नुदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायथ' बिथांमोना सिगांनिफ्राय बुंबाय थादों जे जोंनिफ्राय रिकमेन्डेसन हरगोन होननानै बुंबाय थादों दा थारैनो बे मोननै सरकाराबो
काउन्सिल सरकार आरो स्टेट सरकार बे मोननैबो सरकारा जुदि पजिटिभ नोट हरोबा बियो मादारनि इम्पेक्ट जाहैनो हागौ आरो बे मोननैबो सरकारा बेखौ पजिटिभ नोट हरोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिसिसना मा जाहैनांगौ बेखौ साननो गोनां दं आरो इन केस बिथांमोना बेबायदि पजिटिभ नोट हरनायनि थाखाय जुदि बे मोनद' जनगोष्ठीया एसटि जाजोबो अब्ला हले एक्जिस्टिं जायफोर एसटि हिसाबै रिकगनाइज कमिउनिटिसफोर दं बिथांमोन हयथ' गाफ्लेजानाय जाहैगोन आरो बेखौ सासे एसटि कमिउनिटिनि मावथि हिसाबै गनायनाया एसे इजि जानाय नङा बेखौ ट्राइबेल संगठनफ्रा कुनु दिन गनायनाय नङा बेनिखायनो सालिजारि सानलायनानै डिसिसनखौ लायोबा मोजां जागोन बेनिखायनो जोंहा जनसंख्या हिसाबै जों एसटिफ्रा खम दा 6 जनगोष्ठीफ्राथ' मा हिसाबै गोबां दं बेनिखायनो गणतन्त्र गोबां समाव सरकारफ्रा मेजरिटिनि सायाव माबा खालामो एसे इम्पर्टेन्स होयो बारासिन गुरुत्व होयो बेनिखायनो मेजरिटि इलेक्सनखौ लानानै मेजरिटिखौ गुरुत्व होनानै जुदि 6टा जनगोष्ठीनि दाबिखौ मानिना लायोबा बेखौ हयथ' कुनु ट्राइबेल जनगोष्ठीनि सुबुंफोरा गनायनाय नङा आरो बेयो जोंनि गेजेराव गोबां मोनसे दुंदुं हाव बारहावा मोनसे लाबोनो हागौ बेनिखायनो जों बेखिनिखौ एसे सानलायनानै बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बे मोननैबो सरकारखौ लोगोसे काउन्सिल सरकारखौबो बेखौसो खावलायनो सानदों जे ट्राइबेल सुबुं हिसाबै ट्राइबेल नागरिक हिसाबै जे बे इस्युफोरखौ ओरैनो जानला मानला भट मोननायनि नोजोराव जानला मानला एसुरेन्स होलाबायनानै जानला मानला खामानि मावनानै गावनि सुबिदाखौ लानो थाङोब्ला बे जोंनि थाखाय पलिटिकेलि सोरबा सासे सानै दैदेनगिरि लाब जानो फैयो एज ए हल कमिउनिटि ट्राइबेल कमिउनिटि मा जाहैगोन बेखौ सानलायनानै लासै स्मुथलि जुदि खामानिफोरखौ मावोबा बिसोर जोंनि थाखाय मोजां जागोन नङाबा जों ट्राइबेल जाथि हिसाबै ओरैनो बेकवार्डखा पिसफोरखा मालायजों गादबजानाय नासयजानाय मुगैजानायखा आरो गाबोन जुदि बाखि 6टा जनगोष्ठीफ्रा जुदि एसटि जामारोबा बे स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्टनि रिकमेन्डेसनखौ लानानै अब्ला हले जों गाफ्ले जानायनि बादै जेबो जानाय नङा आरो बे थारैनो जोंनि एक्जिस्टेन्स ट्राइबेलफोरनि जितु एक्जिस्टिं जिखिनि ट्राइबेल बिथांमोननि जितु एक्जिस्टेन्स बेयो टटेलि गैया जाहैगोन बेनिखायनो बेखौ आं काउन्सिलनि सुबुं हिसाबै बिटिसि ओनसोलनि सुबुं हिसाबै बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्टखौ जाहाथे खोब केयारफुलि डिसिसनखौ होलायो बेखौ खावलायो बिटिसिनि आथिखालनि जि गोदान सरकार बेखौ बरायदों गणतन्त्र सरकार सालायनो पार्टिया सोलाय सोल' जायो इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर सालायदोंमोन गोजोन थासारिनि गेजेरजों बिटिसिनि 35 लाख सुबुंफोरखौ जों दैदेनबोदों इउपिपिएल सरकारा ओनसोलनि जौगाहोनो थाखायबो खामानि मावदों खिन्थु अब्लाबो दिनै रायजो राजाफ्रा हयथ' इउपिपिएलनि मावनाय दांनायखौ बारा पसन्द खालामाखैबो जानो हागौ बा इउपिपिएलआ जि नोजोरजों जि लेभेल सिन्था खालामनाय खामानि बेखौ बिथांमोना बुजिस'नो हायाखैबो जानो हागौ बेनिखायनो दिनै सरकार सोलायबाय चेन्ज अफ गार्ड जाबाय गोदान पार्टिया सरकार थाबाय जों इउपिपिएलआ सरकार दानो हायाखै बे इउपिपिएलनि सासे सोद्रोमा हिसाबै पार्सनेलि एसे एनै दुखुआथ' मोनगोन खिन्थु थेवबो रायजो राजानि जि मेन्डेट जों बेखौ गनायबाय आरो गोदान जि सरकार बिथांमोनखौ जों बरायदों मात्र जोंनि खावलायनाया बेनो जे बे सरकार जाहाथे ओनसोलनि जौगानायनि थाखाय ओनसोलनि गोजोन थासारिनि थाखाय खामानि मावो आं स्पेसियेलि बिटिसिनि एक्स इलेक्टेड मेम्बार हिसाबै बेखौनो गोजोननाय मोनदों जे जों देरहायाखै जानांगौ जों सरकार दानो हायाखै जानांगौ खिन्थु अब्लाबो दिनै रिजनाल पार्टियानो जे सरकार दाफिनबाय मानोना गेजेर ससेयाव माखासे नेसनेल पार्टिफ्रा बे सरकार दानानैनो रिजनाल पार्टिया बेखौ गोदना सेतस'नायनि जि पलिसि लादोंमोन बे जे साक्सेस जायाखिसै आरो रिजनाल पार्टिनि आखायावनो काउन्सिल सरकार थाबाय बेवहाय आंहा गोजोननाय दं जों लुगैया जे कुनु नेसनेल पार्टिया काउन्सिलखौ सालायथों बेखौ लुगैया
जिहेतु मोनसे काउन्सिल दानायाव जोंहा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाति गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो गोबां सेक्रिफाइस खालामदों खस्थ' खालामदों बेनिखायनो बे ओनसोलनि सरकारा रिजनाल पार्टिनि आखायावनो थानांगौ आरो दिनै इउ पि पि एलनि आखायाव गैयाबाबो पि पि एफनि आखायाव फैबाय बे जोबोद मोजां जादों बेखौ बेनिखायनो गोजोननाय दं गोसोआव दुखु दंबाबो पार्टिनि सरकार दोरोदनायाव आंहा पार्सनेलि दुखु दंबाबो खिन्थु रिजनाल पार्टियानो जे बे ओनसोलनि सरकारखौ सालायफिननायनि मोनसे बिबान मोनबाय बेहा गोजोननाय दं दा जों बेनिखायनो बे गोदान पार्टि जाया गोदान सरकार दादों गोदान पार्टियाव गोदान सरकाराव बिबान लाबाय बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायो जे बिथांमोना जि खैदिन थायो जिहेतु सरकार थायैया रायजो राजानि बोर होनाय होयिनि सायावसो निर्भर खालामो गणतन्त्र बेनो नेमखा बेखौ जों गासिबो गनायलायनांगोन बेनिखायनो जि बोसोर रायजो राजा बिथांमोनखौ मदद खालामनानै सरकार सालायनो खाबु होयो बे समहालागै जोंनि ओनसोलनि गोजोन थासारिखौ जाहाथे बिथांमोना नोजोर होनाय खामानि मावो जौगानो थाखाय जाहाथे खामानि मावो बेले बेजे जाहाथे सोमजिया बेखौनो खावलायो गोबां समाव गोबां ओनसोलाव जों नुनो हायो जे मालाबा समाव पार्टि लालायनानै खामानि मावो पलिटिकेल माबा लालायनानै खामानि मावो पलिटिकेलाइज खालामनो खिन्थु डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जाफुंहोनायाव बा सरकारनि जिखिनि स्किम बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बहा मा दरकार बेखौ साननानैसो स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ खिन्थु पार्टिनि सेहेरा नायलायनानै पलिटिकेलाइज बेसिसाव बेबायदि खामानि मावबा इनाय जायो बे उचित जाया बेनिखायनो बे नोजोरखौ लानो जाहाथे आथिखालनि सरकारा मावलां बेखौनो खावलायदों बेनिफ्राय जों इउ पि पि एल सरकार थानाय समाव ओनसोलनि गेलेनाय बायदिसिनाखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावदोंमोन जिखिनि हादों जिखिनि सर्स दं बिथिं जों बेखिनिखौ मावदोंमोन आथिखालनि सरकाराबो जाहाथे बे गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि खामानिखौ मावलाङो आरो स्पेसियेलि जोंहा थांनाय 2020 मायथाइयाव जि बिटिआर सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि माखासे गोनां हाबाफारिनिफ्राय मावफुंजानाय जायाखै बेखौ मावफुंनांगोन आरो बेफोरखौ मावफुंनांगोन बेवहाय बेहाय काउन्सिल सरकारनिफ्रायबो थुलुंगा थानांगोन बिथांमोननिफ्राय मोनसे प्रेसार थानांगोन सरकारनि खाथियाव जे बिटिआर माबानि एग्रिमेन्टनि बे नैबे माबाफोरखौ बाथ्राखौ इमप्लिमेन्ट खालामनानै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन बेखिनि खालामबासो जों जिहेतु काउन्सिलनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव दायित्व होबाय आरो बे दायित्वखौ बिथांमोना खालि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस खामानि मावनायाल' बिथांमोननि दायित्व होनबा जानाय नङा बिटिआर एकर्डनि खामानि मावफुंनायाबो बिथांमोननि दायित्व जों सम नुबोदों मानव गिदिर आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामग्रा सुक्ति साकर खालामग्राफ्रासो खालामनांगौ बिथांमोनसो दायित्व होननानै गावखौ बे सुक्ति इमप्लिमेन्टेसन दायित्वनिफ्राय एरखेनानै थानो नागिरनाय बायदि नुदों बेथ' थिग जानाय नङा बे जिहेतु दा दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिनो इलेक्टेड मोनसे चिफ सरकारनि मोनसे मुरब्बि आरो बेबायदि हिसाबै बिथाङा बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनिबो दायित्व दं बेखौ दायित्व बिथांमोनहा मावफुंनाय मोजां आरो बेखौ मावफुङोबासो दिनै रायजो राजाफ्रा बिथांखौ आरो सनमान होबावगोन बिथांखौ नेक्स्ट फैगौ समफ्राव बिथांखौ आरो नायफिनबावगोन खिन्थु बेबायदि खामानि मावालाफोरनो जुदि दा जिबायदि स्टेटमेन्ट होदों बिथाङा बे मथे एसेबां गिदिर दायित्वनिफ्राय एरखेनानै थायोबा बेयो दुलाराय बर' जातिनि थाखाय थांनाय समनि बर' आन्दलनफोरनि जि मोनसे फिथाइ थायदोंमोन बेखौ बे एरखेनानै थायोब्ला बे मोजां जानाय नङा खारन जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय बिएसए एकर्डआ जेसेबां इम्पर्टेन्ट बिटिसि एकर्डआबो बेसेबांनो इम्पर्टेन्ट आरो बिटिआर एकर्डआबो एखे रोखोमनि इम्पर्टेन्ट गासैबो बर'नि थाखायनो ओनसोलनि थाखायनो आरो स्पेसियेलि बर' रायजो राजाफोरनि मोनथायखौ मोनफुंहोनायनि थांखिनो बे सुक्तिफ्रा जादों आरो बेफोरनि थाखाय जोंहा नङाबाबो 5,000सो सुबुं सेक्रिफाइस खालामदों गावनि थैयारि जिउ बावदों बे सेक्रिफाइस खालामनाय मुंख्लंफोरनि जि सेक्रिफाइस बेखौ गनायथि होनोबा बे इमप्लिमेन्टनि जितु दफाफोर दं जेबो क्ल'ज एन्ड सेक्सन्सफोर दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो दायित्व लानांगौ आं बेखौ खावलायदों
बेनिखायनो बे दायित्वखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनायाव बिथाङा दायित्व लायो दा बे इमप्लिमेन्ट खालामनायनि भितराव जोंहा गोबां खामानि मावनो बाखि दङ सिमा बांहोनाय जोंहा संकसनिफ्राय सिमलुगुरिसिमहालागै सिमा बांनांगोन बेनिफ्राय जोंहा समस्ति बांनांगोन आथिखालनि 40निफ्राय 54 जानांगोन डिस्ट्रिक्ट रिअर्गनाइजेसन जागोन ओमफ्राय कन्स्टिटिउसन डिलिमिटेसन जागोन आरो बेफोर बाउन्डारि कमप्लिट जायो बाउन्डारि माबाफोरा एक्सटेनसना कमप्लिट जायोबासो जाहैगोन दा बेखौ जों मावफुंनांगौ आरो थाबैनो जेसेबां हायो थाबैनो मावफुंनांगौ लोगोसे जोंहा आर्टिकेल 288 बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ जाहाथे जों डाइरेक्ट फान्डिंनि बेबस्था मोनो खारन जोंहा दा डाइरेक्ट फान्डिं मोनैखाय जोंनि गोसो मथे खामानिखौ मावनो हाया फान्ड सायाव जोंहा हेन्डेल खालामनो हाया बेनिखायनो जों डाइरेक्ट फान्डिंनि बेबस्थाखौ मोननो थाखाय जों आर्टिकेल 288 जों इमप्लिमेन्ट मानांगोन एमेन्डमेन्ट खालामनांगोन बेखौ 125 जितु एमेन्डमेन्ट बेखौ जों नेक्स्ट पार्लियामेन्टआवनो बेखौ कमप्लिट जाफुंहोनांगोन आरो बेहाय जोंहा काउन्सिल सरकाराबो एसे प्रेसार होनांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोंहा उदालगुरियाव मोनसे नैबे माबानि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे पार्ट हिसाबै मोनसे क्लज हिसाबै नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि गायसननायनि थांखि दं आरो बेखौ जों इटिमेटलि थिग थाक खालामबाय डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बे स्टेट गभर्नमेन्टखौ हरनाय मोनसे बेबस्था आरो स्पर्ट्स एकाडेमि बे एग्रिमेन्ट बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे पार्ट इटिमेटलि बेनि थाखाय टेन्डारबो जाबाय वर्क अर्डारबो ओंखारबाय माथ्र खामानिखौ मावनांगौ जायगानिसो खेलिमेलि जानाय एसे लेट जाथ'दों खिन्थु बावैसो खोनानो मोन्दों जोंहा BPFनिफ्राय बावैसो गोदान मन्त्रि मोननाय बिथाङा बे स्पर्ट्स एकाडेमिखौ जेरावहाय प्रप'ज जायगा दंखायो एलटमेन्ट जाखानाय बिनिफ्राय बोखारनानै रौतानि लाइलां एरियायाव लांनायनि मोनसे लाहार फाहार खालामनायखौ हा नागिरथिंलाबायदों होननाय खोनादों बेखौ खिन्थु उदालगुरिनि रायजो राजाफ्रा खुनुदिन गनायनाय नङा खारन एग्रिमेन्टआव दंखायो जे स्पर्ट्स एकाडेमिखौ उदालगुरियाव गायसननाय जागोन बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो बुङाखै उदालगुरियाव होनना बुंदों बेनिखायनो उदालगुरि खाथि खालानो जानांगोन आरो बिनि थाखाय इतिमধ্যে जोंहा हाबो एलटमेन्ट जानाय दंखायो माथ्र थांनाय काउन्सिल इलेक्सन खाथियाव जानायखौ बेखौ जों दोनथ'दोंसो आरो बेयो एग्रिमेन्टनि मोनसे पार्टस बेनिखायनो एग्रिमेन्टआव जायफ्रा जड़ित थानाय दल संगठन बिथांमोननि डिसिसन मतेसो जागोन बे सोरबा मन्त्रि दायित्व मोनदों होननानै गावनि गोसो मते फिदिंलाबायनानै लाबथिंलाबायनो नागिरबा बेखौ रावबो गनायनाय नङा बेनिखाय आं खावलायदों जायजन मन्त्रिया बे अनुष्ठानखौ बे इन्स्टिटिउसनखौ उदालगुरिखौ बोखारनानै रौतानि लाइलाङाव गायसननो होननानै एसे लाहार फाहार खालामदों बिथाङा बेखौ जाहाथे स्थगित लाखियो जि अरिजिनेल प्रप'ज एलेका दंखायो बेखौनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों दासिमबो नेगसियेट खालामगासिनो बेखौ ओनसोलनि रायजो राजाफोरजों आरो बिथांमोनाबो राजियै दं माथ्र जों बेखौ प्रपारलि एसे डिसकासन खालामबावनो गोनां दं बेनिखायनो सोरबा मन्त्रि दायित्व मोननाय लोगो लोगो गावनि गोसो मथे फिदिंबा जानाय नङा बेवहाय एग्रिमेन्ट खालामनायनि दैदेनगिरिफोरनि सार्थ जड़ित दं आरो एग्रिमेन्टआव स्पष्टकै उदालगुरियाव बानायनांगौ होननानै लिरखानाय दं उदालगुरि जिल्लायाव होननानै लिरनायमोनबाबो बेलेग बाथ्रामोन जे उदालगुरि जिल्लानि जिखुनु जायगायाव लांनो हागौ खिन्थु बे उदालगुरि जिल्लानि बाथ्रा बुङाखै उदालगुरि होनना बुंदों बेनिखाय उदालगुरि ओनसोल खाथि खालायावनो जागोन उदालगुरि टाउननि बेनिखाय बेखौ सोरबा बोखारनो नागिरबा सोरबा गोजान लांनो नागिरबा जों बेखौ गनायनाय नङा आरो बेयो सोंखारिथाव बाथ्रा जागोन आरो बेनिखायनो दिनै बेखिनि बाथ्राखौ आं रायजो राजाफोरनो मिथिहोनाय जाबाय जायजन मन्त्रि गोदानै दायित्व मन्त्रि जानाय बिथाङा जाहाथे बे गावनि गोसो मथे फिदिंनो दा नाजाथों बेखौ जों सुक्ति साखरकार हिसाबै बिटिआर सुक्तिजों लोब्बा लानाय खामानि मावनाय सुबुं हिसाबै आं बेखौ